खुलुमबाय बयखौबो। एनआइ केस नांनानै जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय एन बेरेमा बिथाङा मैया जोबथेसालिनिफ्राय उदां जाबाय। बिथाङा मैया जेलनिफ्राय गबाय आरो खोनानो मोन्दों गाबोननि सानावबो एनआइ केस नांनानै जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय डि नायहाब बिथाङाबो गाबोननि सानाव जोबथेसालिनिफ्राय उदां जासिगोन होननानै आंनि लोगोफोरा फोरमायहरदों। बे थारैनो जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां, नङा होमबा? बुहुमाव थानाय बर' फिसाफ्रा जेखौ हास्थायदोंमोन, जेखौ लुबैदोंमोन, दिनै बे खामानिखौ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा भारत सरकार आरो आसाम सरकारजों सावरायनानै एनआइ केसखौ फोजोबनायजों लोगोसे एनआइ केस नांनानै थानाय एनडिबि सोद्रोमा बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनानै होफैबाय। थांनाय 5 बोसोराव मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा बिटिसिनि चिफ जादोंमोनब्लाबो मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा भारत सरकार आरो आसाम सरकारजों सावरायनानै एनआइ केसखौ फोजोबनानै होनो हायाखैमोन आरो एनआइ केस नांनानै थानाय एनडिबि सोद्रोमा बिथांमोनखौबो जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनानै होफैनो हायाखैमोन। थांनाय 5 बोसोराव मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा बुहुमाव थानाय बर' फिसाफोरनि सिगाङाव जि खामानिखौ मावनानै दिन्थिनो हायाखैमोन, बे खामानिखौ खम समनि गेजेरावनो आथिखालनि बिटिसिनि चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा मावनानै दिन्थिबाय। दा बे समाव आङो बेखौसो बुंबावनो सानदों रायजोफोर, मानाव गेदेर प्रमद बर' आरो आथिखालनि बिटिसिनि चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार, बिसोर सानैनि खामानि मावनायफोरा अख्रां आरो हाजों समान फारागथि दङ। मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा रायजो राजाफोरनि सिगाङाव खौरां बिजोंफ्राव बिराद गिदिर गिदिर लेक्सार होयो, नाथाय बिथाङा लेक्सार होनाय बायदियै, खोथा होनाय बायदियै खामानिफोरखौनो मोनसेबो आबुङै मावफुंनानै होनो हाया। नाथाय आथिखालनि बिटिसिनि चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा रायजो राजाफोरनो जेरै खोथा होयो, बे खोथा होनाय बायदियैनो खामानिफोरखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव मावफुंनानैबो दिन्थियो। रायजोफोर, मैयानि सानाव एन बेरेमा बिथाङा जोबथेसालिनिफ्राय उदां जाखांना फैनानै खौरां बिजोङाव माखासे बाथ्रा बिथाङा फोरमायदों। नोंथांमोना बिथांनि फोरमायनाय सुंद' भिडिअ क्लिपखौ नायनानै लादो। गामिनिफ्राय रैखाथि फैनाय बिदा फंबाय बिनानाव आइ आफाफोरनि सोमोन्दै गोजोननाय बावहरबाय। आं गोजोननाय मोनबाय गासै बर' रायजो आरो गासै एनडिबिनि सोद्रोमाफोरनिसिम 10 बोसोरनि उनाव न'आव मोनफैनानै गोजोननाय मोनदों। गोसोआव गोबां दुखु जारला खस्थ'बाबो बे 10 बोसोरखौ गोजोनैनो बारहोहरबाय, मोजाङैनो। आरो दिनै गामियाव न'आव मोनफैनानै मोजां मोनबाय। न'फोरखौबो जायगाफोरखौबो सिगांनि बायदि माबायाव नुवासै, मोजांखौनो नुबोदों। लामाफ्राव फैनायावबो मोजाङानो सफैबाय, लामायावबो जेबो डिस्टार्ब जायासै। बेनि थाखायनो गासै दिनै बेयाव लांगोनायाव नुजाफैनाय गासै रायजोफोरखौबो आरो आंगो लोगोफोरखौबो आंनिफ्राय खुलुमनाय जासिहरो। गोजोन्थों। रायजो राजानि गांनाय उखैनायखौ लानानै बा हादोरनि हारिनि जि नांनाय जुजिनाय, बेखौ लानानै जि बिष्णु नार्जारिया आफाद हिसाबै एन बेरेमा बिथाङा जे गोलाव सम सासे हारिनि बिर जोहोलाव बायदि नांबोबाय, जुजिबोबाय आरो जि बे नांनाय जुजिनाय समाव
खैदां खैफोद जि सैनांबाय बिथांनि जिउ जारिमिनाव गावसो मिथिसिगौ आरो दा बेखायनो जों दिनैनि समाव रायजोनि जानानै जों गोजोननाय मोनदों आरो जों हारिनि जानानैनो जों गोजोननाय मोनदों निस्सय जोंनि ओनसोलावबो हारिनि थाखाय माहारिनि थाखाय नांग्रा एबा जुजिग्रा सुबुं दं आरो जों बर' हिसाबै बेहाय थांनानै थानो मोन्थायनि थाखाय जे गाबखांनाय दं जे बेखौ लानानै बिथाङाबो गावनि न' बां बिमा बिफा फंबाय बायदि सोमोन्दोनि बाय बाहागि बेखौ नागारनानै हारिनि थाखाय जिउ दान होनानै बिथाङा जे ओंखारलांदोंमोन ओंखारलांनाय समाव गोलाव सम जे हारिनि जेंना जेंगोना बा गावनि जिउखौ लानानै जि दिनै जों बेखौ गोथाङै मोनफिनबाय इसोरनि अननायाव जोङो बाख्नायनांगोन इसोरनि सायावनो जों निर्भर खालामनांगोन मानो होनना बुङोब्ला जोङो गासैबो दुखु जारलाखौ गारनानै बा बायदि जाहोनफोरखौ गारनानै जोङो थाङै थुङै जोबनायाव जों इसोरखौनो बोर बिनांगोन आरो इसोरनि दारैनो जोङो बेहाय जों बिथांखौ मोननो हादों होननानैसो जों साननानै लानांगोन जियानो जायाथों मानो बिथांनि जिउआव अराय गोजोन लाबोथों आरो बिथांनि जिउआव जे नैबे जा समसिम थांनानै थागोन जों अराय रायजो राजाया बिथांखौ जे हेफाजाब होगोन आं बेखौ गुरै खावलायदों आरो बिथाङा सासे साधारन सुबुं नङा जोंनि बुजिनायाव जोंनि नुनायाव आरो बिथांनि मावनायाव बिथाङा जे साधारन सुबुं नङा दिनै बिथाङा फोरमान होदों दा बिनि थाखायनो बिथांखौ मान होनांगोन सनमान होनांगोन आरो बिथांनि मावनायजोंनो दिनैनि दिनाव बे ओनसोलाबो जे बिटिआर एकर्ड जानानै जे हाबबाय खोब माने साननो गोनां आरो मावनो गोनां जोंनि रायजो राजाफ्रा बेखौ फोथायनानै लानांगोन आं जियानो जायाथों मानो रायजो राजा नोंथांमोन खोब जों गोजोननाय मोनदों आरो रायजोनि जानानै जों गोजोननाय मोनदों आरो ओनसोलनि जानानैनो जों गोजोनदों आरो बिथाङा जेरै मावबोदों बेबायदिनो बिथांखौ मावनो थाखाय हारिनि थाखाय समाजजों गोरोबनानै मावनो थाखाय जों सुबुरुन होनांगोन बिथोन होनांगोन आरो बिथांखौ लाफानानै जे ओनसोलाव राजनितियानो जा समाजखान्थियानो जा बायदि समाजनि खामानि दामानिफ्राव बिथांखौ लाफानानै ओनसोलनि जौगानाय खामानि मावनो थाखाय बिथांखौ लाफानानै खामानि मावनो थाखाय आं खावलायदों आरो जों लुबैदों बिथाङा बे ओनसोलनिनो सासे दैदेनगिरि महरै हारिनि जाथिनि जोहोलाव हिसाबै बिथाङा जोंनि गेजेराव दिनै सौफैबाय जों सौफैनायनि थाखाय जों बिथांखौ जों साबायखर होदों जे बिथांनि जिउआ जे ओरैबायदि खस्थ'नि गेजेरजों बारलांबाय जों बिथांखौ नांग्रा जुजिग्रानि जिउआ बेबायदिनो होननानैसो जों साननानै लादों दा बिथांनि जिउआ ओरैनो नङामोन नङा होमबा ओरैनो नङामोन बिथांनि जिउआ गोरलै नङामोन जे आरो बेखौ रावबो थिनहराखैमोन जाथिनि नाङैथां आफा फिसा होननानै नङा होमबा रावबो थिनाखैमोन खिन्थु बेहा गाबखांनाय दंमोन जे जाथिनि मोनसे गाबखांनाय दंमोन हारिनि गाबखांनाय दंमोन बेनिखायनो थैथां आं मा जायो जाया नङा होमबा आं थैयोबा थैबाय थाङोबा थांबाय बे मोनसे साननाया बिथांनि साननायाव दंमोन आरो बिथाङा दिनै फिन जोंजों गोथाङै जों जे बेखौ मोनफिनबाय जोङो इसोरनि सेराव बेखौनो बावबाय आरो बिथांखौ जों बोर बिनानै होबाय रायजोनि जानानै आरो बेखिनिखौनो बुंनानै आङो रायजोनि जि लुबैनाय बा साननाय हनाय मोजाङानो जा गाज्रियानो जा मोजां समाव मोजां मावबोबाय गाज्रि समाव गाज्रि मावबोबाय बेफोरखौ ज्राब ज्रुब गारनानै बिथांखौ मान सनमान होनानै जे बरायनानै लायो गोसो गोरबोआव जुना लायो दा बेखौ खावलायनानै आंनि बे सुंद'यै खेंफोरथि होनाय बे हाबाफारिखौ जि सामलायनाय बिथांखौ साबायखर बावनानै आंनि बिबुंथिखौ आं बेखिनियाव फोजोबबाय गोजोन्थों।